साननैनि हाबाफारिजों गसाइगावनि भुमखा गामियाव दुलाराय ब्रह्म धोरोमनि फोसाव आफादनि मावबादा खुंफुंदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव दुलाराय ब्रह्म धोरोमनि फोसाव आफादनि मावबादा खुंफुंजाबाय थागासिनो दङ। बेबादिनो गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव मैयानिफ्रायनो जागायजेननानै साननैनि हाबाफारिजों गसाइगावनि भुमखा गामिनि ब्रह्म मन्दिरावबो दुलाराय ब्रह्म धोरोमनि फोसाव आफादनि मावबादा खुंफुंनाय जादों। बेनि गिबि सानाव मोनाबिलिनिफ्राय मंगलिक यज्ञ होनायनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। जोबथा सानखालिबो फुंबिलियाव अखोन्द यज्ञ होनायनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय ब्रह्म धोरोमनि प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम ट्रास्टनि लोगो आफादगिरि ध्रुव कुमार ब्रह्म आरो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय लिंथुमगिरि विद्यासागर ब्रह्मजों लोगोसे गोबां ब्रह्म धोरोमनि सिबियारि रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो खुलुमबाय, बड'लेण्ड रादाब चेनेलनि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि जानानै गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय बे भुमखा गामियाव 26 आरो 27 साननि हाबाफारिजों खुब मेहेर गोनाङै जों मोनसे मावबादा खुंफुंनाय जादों। मैया मोनाबिलिनिफ्राय जोङो मोनसे नैमित्तिक जगनि गेजेरजों बा मंगलिक जगनि गेजेरजों जों आरम्भ खालामनानै मोनाबिलियाव जों माखासे शास्त्रनि बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आरो दिनै जों फुंबिलिनि प्रग्राम बिलाइयाव साफायखानाय बायदि 5 रिंगायाव जोङो अखन्द जगखौ जोङो अग्नि प्रज्वलन खालामनानै हाबाफारि बायदियै दासिमबो जोंनि अखन्द जगआ सोलिगासिनो दङ। बे सोलिबाय थानायखौ लाखिनानैनो जोङो बेजों लोगोसे जोङो फुंनि 9 रिंगानिफ्राय मोनसे धोरोम सावरायमेल बेबादि मोनसे शास्त्र बिजिरनाय हाबाफारिखौ जों लादों। बेखौबो जों मोजाङै मोजां जोंनि बेयाव जितु दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि मानव गेदेर मुस्रि मनरन्जन ब्रह्म आफाया बाहागो लाफैनानै बाबाया जोंनि शास्त्र मेलखौ खुब मोजाङै आफादगिरिनि मासिखौ लानानै जोंनो दैदेनना होबाय आरो बेवहायनो जोङो माखासे शास्त्र बुंथिगिरि हिसाबै जोङो मोननो हादोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाबामोनहा जाहैबाय दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो सासे लेङाइ गाहाय फोसावगिरि मानव गेदेर मुस्रि जुरिया ब्रह्म आफा आरो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो फोसावगिरि मुस्रि माइनाव ब्रह्म आफा बिथांमोना बाहागो लानानै खुब मोजां मोनसे शास्त्रनि बाथ्राफोरखौ जोंनि रायजो राजा धोरोम सिबियारि भक्त आइ आफामोननि सिगाङाव मोजाङै बिजिरना होबाय आरो मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों बुजिनो हादों होननानै जों मिथिदों। खारन जोङो मोनसे अपसन होदोंमोन जे बबेखौबा बुजियाखैबा जोंनाव सोंनो हागोन, सोंनाय फिननायनि मोनसे अपसन होनाय जादोंमोन। दा बेवहाय जोंनाव सोङैयाव जों मिथिनो मोन्दों दि गासैबो आइ आफाया मोजाङै बुजिनो हादों होननानै जों बेखौ अनुभब खालामदों। आरो बिदिनो जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद हिसाबै दिनैनिल' बाथ्रा नङा, गोबाव समनिफ्रायनो जों बिदिनो जायगा लायै जायगा बे धर्मखौ जों प्रसार खालामबोदों आरो धोरोम फोसावनायजों लोगोसे धोरोमल' नङा, जों मोनसे समाजारि बिथिङाव जितु जोंनि थासारिया जे गुबुंले जाबोगासिनो दङ, जायखौ लानानै दिनै माने बिमा बिफाफ्रा गोबां जिंगासिनो गोनां जादों। बेफोरनिफ्राय जोङो धोरोमखौ बिजों लानानै जों माबोरैहाय गथ' गथायफोरखौ मोनसे परिबेसाव लाबोनो हायो, नैबेखौ जों आप्रान सेस्था लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ। जाहाथे धोरोम सिबिनायजों लोगोसे जों नखरारि आब्रुथि, समाजारि आब्रुथि आरो हादोराव मोजां मोनसे खामानि मावनो थाखाय मोनसे मोजां मोनसे बाताबरन सृष्टि खालामनो थाखाय जों बे धोरोमनि हाबाफारिखौ जों प्रसारखौ खालामदों आरो जों बिदिनो सम लानानै गामि गामि हाबनानै जों प्रसारखौ इतिमध्य जों खालामलांबाय थागोन। आरो बेवहाय मोजां बिहोमा होदों जोंनो जिहेतु गोदानै दाजानायब्लाबो गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जे बिबान मोननाय गोदान बाबामोनहा जोंखौ मोजां मोनसे परिबेसजों बानजायनानै होनानै जोंनो दिनै बे शास्त्र बिजिरनाय खाबुखौ जोंनो जे होदों, बिनि थाखाय जों बे आफामोननिसिम साबायखर बावो। आरो बे भुमखा ओनसोलनि आइ आफामोनाबो फैनानै धोरोमनि बाथ्राफोरखौ जे बिराद मोजां मोनसे परिबेसजों खोनासंदों आरो बिथांमोनहा सोलोंनायनि जे आयदा लादों बेफोरखौ जों बरायो आरो नैबे सानफ्राव जों बिदिनो सम लानानै जों मोजां खामानिखौ मावलांबाय थागोन बेखौनो जों मिजिंथिदों। आरो दिनैनि बे नोंसिनि निउसनि चेनेलजों बेखौनो खावलायगोन जेखि जोङो जेखि धोरोमाव थाया मानो बयबो गासैबो धोरोमफ्रा गावनि गाव धोरोमनि गेजेरजों जों समाज फोसाबनाया बिराद मोनसे गोनांथि होननानै जों दा नैबे समाव साननो हादों। मानोना जोङो धोरोमखौ बिथा खालामनानै मोजां मोनसे परिबेस दानो हायोबासो जोंनि समाजारि जेंना, हादोरारि जेंनाफ्रा सुस्रांजागोन होननानै जों मोनसे अनुभब खालामनो हायो। बेनिखायनो बानाय गैयै जों बयबो मावनांगोन, बेखौ बयखौबो खावलायनानै दिनैनि बे नोंथांमोननिसिम बुंफोरथिखौ बेवहाय फोजोबनाय जाबाय।
बे समाव सिनायथि होनो आखायाव लादों जोंनि दिनैनि गेवलां बर' ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो दिनैनि मेलावनो सम बायदियै एबा हाबाफारि बायदियै दिनैनि मेलावनो बाहागो लानो हागोन जोंनि गेवलां मेलाबो मोनसे दान्दिसे सम बारलांनाय बायदि जों दा मोनसे गोजोनथाव फोसावथाय क'क्राझार सहरनि कदमतला जेबि र'ड फाग्ला बाबा मन्दिरनि साखाथियाव थानाय फर्चुना हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजांथार खाबु। नंगौ, फर्चुना हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय फोसावदों दुर्गा फुजानि स्पेशेल अफार। बे दुर्गा फुजानि स्पेशेल अफाराव ल' डाउन पेमेन्टआवनो लानो हागोन नोंथांमोननि फसायनाय साखा खबनै गारि। बेजों लोगोसे गंनै हेलमेट फ्रि 8,999 रांनि ब'ट स्मार्ट वाचखौबो नोंथांमोना बेसेन होआलासे मोननो हागोन। बेनि अनगायैबो 10 बोसोरसिम वारेन्टि मोननो हागोन। सोरबा सुबुङा साखा खबनै गारिखौ एक्सचेन्ज खालामनो गोसो दङब्ला 2,000 रांसिम ब'नास आरो आरजाथाव सुबुङा बेसेन होआलासे 100% ल' इन्टारेस्ट रेट 6.99% आव इजि फाइनान्सनि खाबुखौ गोरलैयैनो आवग्रिनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि बे स्पेशेल अफारा फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै फैगौ 31 अक्ट'बरसिम सोलिगोन। जुदि नोंथांमोना फर्चुना हन्डा श'रुमनि बे मोजांथार खाबुफोरखौ लानो गोसो दङब्ला 6900198490 एबा 6900198491 आव फोनांजाब खालामनानै सुलाद लाहरनो हागोन।